खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनैहाय जों सानैजों बेलासि समाव आरोबाव बेरायनो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर मोनसे जायगायाव। मानो होनोब्ला दिनै 15 आगस्ट बे भिडिअखौ आं 15 आगस्ट खालिनो लानायमोन, नाथाय दिनैसो आं आपल'ड होनो हाबाय आरोना बे भिडिअखौ। बिराद गोबावनि उनावसो दिनैसो होबाय आरोना आं लोगोफोर। बिनि थाखायनो गारियावबो फ्लेग लानानै दिनैहाय जों सानैबो 15 आगस्ट थाखायनो मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर। बिथिंजाय गथ'फोराबो बल गेलेगासिनो दङ। 15 आगस्टनि दिन नालाय बयबो फ्रि बे सानखालि। बेनि थाखायनो दिनै बिराद भिर आरोना लोगोफोर। मानसिफोराबो गथ'फोराबो बिराद फ्लेग लायैनो बेरायगासिनो दङ, साइकेलजों गारिजों गासैबो। बिथिंजाय लकेसनाबो बिराद मोजां आरोना लोगोफोर, भिउआबो बिथिंबो हाजो नायनो मोजां आरोना लोगोफोर। बिथिंजाय लावखारफोराबो मोसौखौ गुमगासिनो दङ। नोंथांमोनाबो नायना लादो एसे। बिथिंजाय जों फैनो आइ थान होननाय मोनसे मन्दिराव सफैबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना सोर आइ थान मन्दिराव फैफेरबाय बुंहरब्लानो जाबाय कमेन्टआव। बिराद लकेसनाबो बिराद मोजां आरोना लोगोफोर। बिथिंजाय नोंथांमोनाबो बेरायनो फैनो हागोन। बिथिंजाय जों दा नलबारि होननाय मोनसे ट्रेन स्टेसनाव थांना दं आरोना लोगोफोर। जोंहानि न' खाथियावनो आरोना, एसेल' गोजान आरोना लोगोफोर। ससे थांब्लानो मोनो आरोना लोगोफोर। मा खालामगोन होननानै बेयावनो दिनै एसे बेरायनो थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर। सानैबो बुरै सानैबो थांनो ओंखारलायदों एसे। न'आव थानो बानाय मोननानै दिनै एसे बेरायनोनो ओंखारबाय। सोरदो बिदिब्ला नोंथांमोनाबो एसे नायना लादो भिडिअखौ, जायगाफोरखौ माबायदि जोंनि बिथिंजाय। नोंथांमोनाबो बिथिंजाय बेरायनो फैनो हागोन, बिराद मोजां आरोना लोगोफोर। फट'शुट खालामनो फैनो हागोन नोंथांमोनाबो बिथिंजाय बिराद मोजां आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो नायनानै नुखाबाय जानांगौ बिराद मोजां। बिथिंबो हाजो हायेन आरोना लोगोफोर, हाजो खाथि बिफां लाइफां आरोना लोगोफोर। बिथिंजाय मेघालयनि खाथि जायो नालाय, बेनि थाखाय जायगाफोराव बिराद मोजां बिफां लाइफां आरोना लोगोफोर। फैनो जों सफैबायानो आरोना लोगोफोर नलबारि होननाय जायगायाव। दिनैहाय 15 आगस्ट नालाय बिराद मानसि भिर। नोंथांमोनाबो नुनानै मिथिखाबाय जानांगौ दिनैहाय बिराद मानसि भिर। नोंथांमोनाबो बे सानखालि सोरबाफोर फैदों नामा कमेन्टआव बुंहरब्लानो जाबाय। बिथिंजाय गारि पार्किं आरोना लोगोफोर। बिथिंजाय गारिखौ दोननानै थांसिगोन। बिथिंजाय गथ'फोराबो एसे बारज्ल'ना गेलेगासिनो दङ। बिथिंजायबो गथ'फोरा कार लानानै गेलेगासिनो दं आरोना लोगोफोर। बिराद मानसि भिरमोन दिनै। बेवहाय नायनो थाखाय जेबो गैया आरोना लोगोफोर। मोनसेल' ट्रेन लामा दङ। बे ट्रेन लामा मोनसेखौनो बयबो नायनो थाखाय फैयो। मानो होनोब्ला बे ट्रेन लामाखौ हाजोनि गेजेराव सिनदानो बानायदों आरोना लोगोफोर। हाजोखौ दानखाव अन्थाइफोरखौ दानखावनो बे ट्रेन लामाखौ बे हाजोनि गेजेरावनो बानायदों आरोना लोगोफोर। नायनो बिराद मोजां। बेनि थाखायनो बयबो भिडिअ लानो फट' दिखांनो थाखाय बे जायगायाव फैनाय जायो। नोंथांमोनाबो एसे नायना लादो। नोंथांमोनाबो सोर नुवाखै बे ट्रेन लामाखौ, नलबारि ट्रेन स्टेसनखौ, नोंथांमोना कमेन्टआव बुंहरब्लानो जाबाय। बिथिंजाय दिनैहाय बिराद भिर, 15 आगस्ट नालाय बे सानखालि बिराद भिर। बयबो फ्रि जानायनि थाखायनो बयबो नायनो थाखाय फैदों बे जायगायाव। गारि लायै फैदों आरोना, गोजाननिफ्रायबो फैदों। नोंथांमोनाबो फैदों जानांगौ बे सानखालि। अन्थाइफोरखौ नुनानै एसे गिथावबो नुयो आरोना लोगोफोर, गिख्रंथावबो नुयो जायगाखौ। मानो होनोब्ला अन्थाइ नालाय, बिथिंबो अन्थाइ। अन्थाइफोरखौ गोलैजानो गिनो गोनां आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो गथ'फोरखौ बेयाव दोननायानो मोजां आरोना लोगोफोर। बे खाथियाव अन्थाइफोरखौ गोलैजानो गिनांगौ। बांग्रिफोर फैब्ला अन्थाइफोरा गोलैनोबो हागौ। मानो होनोब्ला बिराद गिदिर अन्थाइ दङ आरोना लोगोफोर। नोंथांमोननोबो दसे उनाव खाथियाव दिन्थिगोन आङो मारैबायदि। बे जायगायाव सासे सानै सिख्लाफोरा फैथावजाया आरोना लोगोफोर। फैयोब्ला गासैनो ग्रुप लानानै फैनांगौ बे जायगायाव। मानो होनोब्ला बे जायगायाव गाज्रि सुबुंफोरबो थायो आरोना लोगोफोर। गाज्रि मानसि थायो बिराद, हाग्राबारि नालाय। बेनि थाखायनो सासे सानै सिख्लाफोरजों फैथावजाया, एदावो आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो नोंथांमोना फैयोब्ला सोरबाफोर गासै साब्रै साबासो लोगो नांनानैसो फैनांगौ आरोना लोगोफोर। नङाब्ला एसे एदावो आरोना लोगोफोर। गाज्रि मानसिफोरा बिराद नोजोर होनानै थायो आरोना लोगोफोर। जोंबो सिगां फैदोंमोन आरोना लोगोफोर साइकेलजों बेरायनो बे जायगायाव, नाथाय साइकेलखौनो पामचार खालामनानै दोनलांजोबदों माखासे गाज्रि मानसिफोरा। बेनि थाखायनो नोंथांमोनाबो सासे सानैजों फैनाङा, साब्रै साबाजोंसो लोगो लानानै फैयो। फैयै जों सानैबो दा अन्थाइ गेजेराव सफैबाय आरोना लोगोफोर। बिथिंजायबो अन्थाइ, हाजोआ गासैबो अन्थाइ गोजा आरोना लोगोफोर। हाजोआव निजोराबो गगासिनो दं आरोना लोगोफोर। नोंथांमोनाबो नुखाबाय जानांगौ। गासैबो जिं-जिङाव दै गोजा आरोना लोगोफोर, निजोरा गनाय। बिथिंजाय अन्थाइ बिराद गिदिर दं आरोना लोगोफोर। बिथिंजायबो अन्थाइ। बिथिंजाय सानैसो मानसिफोरा ना नायगासिनो दं आरोना लोगोफोर। बिथिंजाय ना नुदों बिसोरो, बेनि थाखाय बे नाखौनो दिन्थिगासिनो दङ। दै थायो नालाय बेयाव बोसोरफ्रोमबो दैया राना नालाय, बेनि थाखायनो नाबो थायो आरोना लोगोफोर। बेनि थाखायनो बिसोरो ना नायगासिनो दङ, ना नुदोंखायनो। नोंथांमोनाबो एसे हाजोफोरखौ नायना लादो एसे। बिथिंजाय हाजोखौ दानखावबाय आरोना लोगोफोर, नङाब्ला बिराद गोजौ हाजो दङमोन। बेबायदिनो गोजौ हाजो दङमोन आरोना, बांद्रायसो दङमोन सिगां, नाथाय दा एसे दानखावबाय आरोना लोगोफोर। लहा आरो जेजोंसो बेखौ दोनो आरोना लोगोफोर होबथेनानै, नङाब्ला हाजोफोरा मानसिनि सायाव गोलैनोबो हागौ। बेनि थाखायनो बेखौ जे आरो लहाफोरजोंसो होबथेनानै दोनो। बिराद रिक्सबो दं आरोना बे जायगायाव फैयोब्ला। सासे सानैजोंथ' फैथारनोनो नाङा सिख्लाफोरा, बेखौ मिथिनाया मोजां आरोना लोगोफोर।
दसे बेरायखांनानै नायखांनायनि उनाव जों दा बे जायगानिफ्राय थांनो ओंखारबाय। बिथिंजाय सासेयाबो बाइकखौ दिहुनखाबाय आरोना लोगोफोर। दानिया जों मेघालय बिथिं थांनो ओंखारलायबाय। बिथिंजाय लामाफोराबो बिराद मोजां आरोना लोगोफोर। मेघालय गोलैयो नालाय बेनि थाखायनो हाजो गोजा आरोना लोगोफोर। बिथिंजाय लामा जिं जिं बिफां लाइफां बिराद मोजां आरोना लोगोफोर। भिडिअ फट' लानो थाखाय बेरायनो फैनो थाखाय बिराद मोजां। बिराद थान्दा आरोना बिथिंजाय लोगोफोर। बेलासियाव फैनो थाखाय नोंथांमोनाबो फैफेरबाय जानांगौ आरो फैयाखैब्ला फैनो हागोन। बिथिंजाय बिराद मोजां, नोंथांमोना लामाखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ। बिराद क्लिन आरोना लोगोफोर। बिफां गोजा लामा आरो हाजो गोजा आरोना लोगोफोर। बिराद मोजां। फैयैनो जों दानिया मेघालय होननाय जायगायाव बे मिन्दी होननाय जायगायाव सफैबाय आरोना लोगोफोर। मेघालयनि बे जायगाया मिन्दी आरोना लोगोफोर। बिथिंजाय जों नायनो फैबाय। बेयावहाय 15 आगस्टनि बल खेला जागासिनो दङ। बेखौनो दसे नायगोन साननानै बेयावनो हाबफैबाय आरोना लोगोफोर। मा खालामगोन बबेथिं थांगोन साननानै गोजानावबो थांनो हायाखैसै, बेनिखायनो खाथियावनो बेरायनो फैबाय। अखा हादों नालाय बे सानखालि, बेनिखायनो अलपसे हाब्रु जादों आरोना लोगोफोर लामाया। बिथिंजाय सिङाव हाबनाया एसे लामाया गाज्रि आरोना लोगोफोर। नाथाय मेन रडफोरा बिराद मोजां आरोना लोगोफोर। बेबायदि हाब्रु गैया आरोना लोगोफोर। बिराद मोजां, बिराद भिर। बिथिंजायबो बल खेला नायनो थाखाय फैसोदों मानसिफोरा। गारि पार्किंखौ नोंथांमोनाबो नायना लादो। एसे बिराद हाब्रु जादों जायगाफोरा। बिलि जाब्लाबो एसे सान्दुं दं आरोना लोगोफोर। दिनै अखा हाब्लाबो सान्दुं दङ। बिथिंजाय बिराद बल खेला जागासिनो दङ मिन्दी होननाय जायगायाव मेघालयनि। नोंथांमोनाबो नायनो फैदों जानांगौ बे सानखालि। जोंबो ओरैनो एसेल' दसेल' नायनानै थांदों, बेनिखायनो ओरैनो बेरायनोसो फैदों नालाय बेनिखायनो दसेबो हाबनानै थांबाय आरोना लोगोफोर। दानिया जों थांनो ओंखारबाय दसे नायनानै। बिथिंजाय सासेया बाइक लानानै फैगासिनो दङ। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेनो फोजोबनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोनदों बुंहरब्लानो जाबाय कमेन्टआव, आरो लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। टाटा बाय बाय।